बावनाय खिनाया थियारि जाबाय जोंना नै आर'ज लानोसै। न'खर मालिक नायलांबाय थानो न'खर माइनाव न'। आर'ज जागायजेननाय जासिगोन। ओइ जोंना आर'ज हान्जाफ्रा। सारा नै जोंना हारिमुनि दामग्राया जोंना बोरायथारबाय। सिफुं सुग्रा, खाम दामग्रा। हेलौ आदै। नायलांबाय था होमब्ला। गुफुर बायदि गाबनि महर लानानै दहाय गोहोमा दिनैनि गोथार नों गोथार दिनाव बोराइ बाथौखौ सिबिनाय समाव। लाब्रा माबा दालि होदां। ओंखाम जाबाय नै, ओंखाम जाबाय। आब' मा मा लाखो? आब' मा मा ओंख्रि लाखो नोंलाय? लाब्रा दालि आरो नै मा होनो लाफा पनिर आलु। पनिर आलु। जा। जाबायानो। जादो दे आब' जा, थोजासे जादो। ओंखाम संग्राया। बिबादिया हटेल होग्रा नालाय। बाबानो रायलायगोन आं खामानि मावदोंना। जादो जादो। मा मा ओंख्रि लाखो बेवाइ? दालि जहल दं, मैद्रु दं। आरो नै होफैबावदोंसो। बेवाइ जादो। जादो सार। बुरजा जाथारबाय। औ आंबो जानोसै। जा। आरो जाखांनानै आर'ज दंबावो ना? सारा रेस्टखौनो मोननाय नंला जोंना नै। फाख्रिगुरियाव दं। सानसेबो रेस्ट मोना बिस्रा, बुद्रु जाबाय थायो जोंजों। फाख्रिगुरियाव दंबावो। बुरजा जानानै लाखा बे मास मोनसेयाव आरो न'आवनो ओंखामखौनो मोनजाया जोङो। दे जादो होमबा। दे बुरजा जाखा लोगोफोर, दा आर'ज खनबावनांगौ ना बेलासियाव। औ जानोसै। औ बे मास मोनसेयाव न'आव ओंखामखौनो मोनजाया लोगोफोर जोङो। नै आंना आर'ज हान्जाफ्रा ओंखाम जाबाय, जि उखैबायदां आन्दासाव। जा मोजां जाबाय नै। जादो दे आंबो जानोसै। ना।